नानिया बेरायनानै फैनानै माबायदि एन्जर फिसा मोननाय दंमोन नालाय एन्जरजोंनो गेलेदों नै खानानै लानानै ओमफ्राय अरजानो गिनानै हाथायखौ सिफायना होबाय ओमफ्राय नानिखौ गेलेहोबाय एन्जरजोंनो एन्जर फिसाजों गेलेबाय Sini खालामदों आंना जाहा होबाय लोगोफोर दाखालि दख'ना दानाया ओमफ्राय आं दा नै लोगोखौ फरायनानै दोनबाय माने देनां माने गोदान सोयोबा बेनो दख'नाखौ नांगौ नालाय आंहा रेडिमेडबो गैया बायनो हाया Nani मा खालामदों एन्जरजों गेलेदों नानि नाहरलाय ओइ एन्जरजों गेलेदों नों नै जोंना आब'आ गारि दंलायो